Hello everyone, जोंहा दायो नै आलासि जानो फैदों सुप्रिया मोनाव फुजानि ने मा ओंख्रि खिथाद' दाउजों आलु ओमफ्राय दालि दाउ आलु ओमफ्राय दालि ओमफ्राय मामोनथाय बावलायलांबायसो दाउ बेदर दाउ लकेल ओमफ्राय माथाय आं मिथिया दाबो आलु ओमफ्राय दालि ओमफ्राय मामोन फुजा नायनो थांसै ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नै आबौखौ गाबज्रिबाय नायलांबाय थादो लोगोफोर फोरोंसोबो थानांगौ आबौआ दा फुजायाव थांनायखौबो एसे खेबगोन जोङो नायलांबाय थाबानो जाबाय जों दाहाय ओंखाम जाखांनानै फुजायाव थांनोसै ओमफ्राय एसे देखायलांसै भिडिअ बानाय जाबा एसे लाजिलायबो लाङो आङो भिडिअ बानायगोन लाजियो बोरैबा मोनो मानसिफोरखौ नुबाथाय बाब लाजिया फांजिया जायफ्रा मा जाथारलायबाय सानजानो गियो आङो ओमफ्राय भिडिअ एसे बानायगोन दे नोंबो खेबना होदो आं खेबनाय नङा बेयो सोरजोंथो बेरायगोन लोगोजों बेरायगोन लोगोजोंसो बाब जोंखौ लांफालायबावा आरो दे बे आखाइ हमैनि बोराब बियो फुजा जाबाथाय आंखौबा लाफालियाखै होननानै ओमफ्राय नै गावहा लोगोजोंसो बेरायसिगोन ओमफ्राय मा ओंख्रि संदों देखायनोसै थाव नायलांबाय था लोगोफोर दे नायलांबाय था हा धेनुका फैबाय हाय होनदो दे धेनुका मा खबर जेबो नङा खिथादो दे जोंबो थांनो देलायदों फुजा नायनोसै ने जोंहा लोखि फुजा जादोंहाय धेनुकामोननि खाथियाव सोर दङ आबैमोन दङ ने आलासि बुरजा दं ओं नोंसिनि खाथि गासिनोबो आंहासो गोजान ओंखायनो आलासि जाफैनांगौ जायो लिपस्टिक नांगोन देखुथ' आंखौ लिपस्टिक फुनाखै आङो पाउडार नांजोबबाय नोंनाव बाय बाय होनदो दे बाय बाय नायसनाखै हा कि kajiamati रानजिंफोरा 바울로 쓰여 바우하고 너 라니
Ulay lada. Lainnya ini. Itu sing nek kan. Lansnya bujangsu. No, kau putih kan aku. Ba, nơi biển Áp Bơn lại. Dhenuka, ada maklai. Lapayanw ini. Itu nala ke boleh? Nala ke? Itu gimana? Kom berasa. Kemudian dengar king kabel. Saja dong lah ini. Aku tahu apa itu dendang. Layak ke itu kemudian lebih. Saja kundang, saja nama tadi. Ini kandung baji, ne? Oh ini nailai. Oh tanah sabar. Pedang ne? Anu deh.
ब्रह्मनि ग्रुपआ रेडि गैथ'आ बेनिखायनो मुसारानि नार्जारि राजोपारानिफ्राय सिंगोला बिथांनिखौ फैनो थाखाय आं गुरै खालामबाय मुसारानि नार्जारि Sampai dan Lapayanw Brahmani Grupo mencapai dengan berikan hormat. थोरसिसो बायलाबायनोसै आंहा थोरसिसो बायलाबायनोसै होनदां जारलासो न' प्लास्टिक नाय Nang karjip sekian semata.